दिल्ली बर' गौथुमा गाजा गोमजायै रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दिल्ली दुवारखारनि कालचारेल एन्ड रिसार्च सेन्टाराव थांनाय सानखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिल्ली बर' गौथुमा गाजा गोमजायै रंजालि बैसागु फोरबो फालिदों। दिल्लीनि दाब दाब जायगायाव थानाय गासै बर'फोराबो बे फोरबो फालिनाय हाबाफारियाव गाजा गोमजायै रंजानो बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो बडलेण्डनि सासे जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि निपु बसुमतारीखौबो हांख्राय हरनानै रंजानाय फोरबोखौ समायहोसिनो हाबाफारियावनो बाहागो लाहैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनायनि थाखाय गासैसिमबो साबायखर बावहरो दिल्ली बर' गौथुमा। 30 एप्रिलखालि दिल्लीनि दरखाव थानाय कालचारेल आरो रिसार्च सेन्टाराव बे रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बेवहाय गोबां दिल्लीनि बर'फ्रा बाहागो लाफैदोंमोन। बेनि अनगायैबो खाथि खालायाव थानाय बर'फोर जेरै गुरगाव आरो बेनिफ्राय नयदा बेफोरबायदिनिफ्रायबो बाहागो लाफैदों। गाजा गोमजायै खुंनायाव जोङो आसामनिफ्रायबो माखासे प्रफेसनेल सिंगारफोर लानानै फैदों। बिसोरखौ लानानै आरो दिल्लीनि जयै फरायसाफोरखौबो लानानै आरो बेनिफ्राय बेवहाय थानाय थागिबि बर'फोरखौ लानानै जोङो गाजा गोमजायैनो दिल्ली बर' एस'सियेसना दिनैहाय रंजालि बैसागु फालिनाय जाबाय। बे रंजालि बैसागु फालिनायाव जोंनि गोबां मानसिफ्रा बाहागो लाफैदोंमोन। दिल्ली बर' एस'सियेसननि जानानै जायनाखि बिथांमोनहा पार्टिसिपेट खालामफैदोंमोन बिथांमोनखौ जों अरायबो साबायखर हरनाय जाबाय। बेनि अनगायैबो जाय प्रफेसर बिथाङा मेथाइ खनफैनानै जोंनि गोसोखौ गोजोन होफैदों बिथां निपु बसुमतारी बिथांखौबो जोंनि दिल्ली बर' एस'सियेसननि जानानै जोङो जोबोरैनो साबायखर हरनाय जाबाय। जों आसा खालामो जे जोंनि दिल्लीयाव थानाय बर'फोर आरो खाथि खालायाव थानाय बर'फ्रा बेबायदिनो बोसोरफ्रोमबो दिल्ली बर' एस'सियेसना जेब्ला रंजालि बैसागु फालियो बा गुबुन गुबुन फोरबो फालियो बेवहाय लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैगोन आरो हेफाजाब होफैगोन होननानै जोङो मिजिंथिनाय जाबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।